श्रीरामपुर पुलिसा 3 कौटि रां बेसेनि गांजा हमदों। 1920 केजि गांजाजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों पुलिसा। गसाइगाव महकुमानि आसाम सोनाब बंग सीमानि श्रीरामपुराव पुलिसा सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों दिनै गोबां बिबांनि गांजाखौ हमनो हायो। सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों 131 पेकेटनि 1920 केजि गांजाखौ हमनो हायो। UP15D T2264 नम्बरनि गंसे ट्राकआव गोबां बिबांनि गांजाखौ गुवाहाटीनिफ्राय कलकातासिम लांनो नाजादोंमोन। बे जाथायनि लोब्बाजों मणिपुरनि फारुक हुसेन मुंनि सासे सुबुंखौ पुलिसा खायो। हमनो हानाय गांजानि बेसेना 3 कौटि रांनिबो बांसिन जागौमोन होनना पुलिसा मिथिहोदों। कक्राझार जिल्लानि पुलिस बिबानगिरि बिजय कुमार पाठक टुबेआबो जाथायथिलियाव नुजाथि हैनानै खौरां लाहैदों। इनपुट जो कोकराझार पुलिस को मिला था और उसमें एनसीबी का भी हमें काफ़ी हेल्प मिला था, तो एक जॉइंट ऑपरेशन आज यहाँ पे लॉन्च किया गया था, जिसके तहत जो एक ट्रक था जो गुवाहाटी से टुवर्ड्स बिहार जो जा रहा था, UP15DT2264, ये ट्रक को पकड़ा गया। पकड़ के उसमें जब चेकिंग किया तो उसमें एक सीक्रेट चैम्बर मिला, और सीक्रेट चैम्बर का जब हमने थरो सर्च किया सारी प्रोसीजर फॉलो करके, तो हमें 131 पैकेट सस्पेक्टेड गांजा के उसमें मिले हैं। एंड प्रॉपरली मशीन पैक किया हुआ माल है पूरा, और टोटल वेट जो उसका है 1920 kg, ऑलमोस्ट 2 टन के आसपास इसका वज़न अभी तक आया हुआ है। तो उसके साथ हमने जो ट्रक का एक ड्राइवर था उसको भी अरेस्ट किया हुआ है, जिसका नाम है मोहम्मद फारूक हुसैन, जो सतना यूजी का रहने वाला है, इम्फाल पुलिस स्टेशन का एरिया है। तो उसको अरेस्ट किया हुआ है, तो उसका भी इंट्रोगेशन अभी चल रहा है, और इसमें बैकवर्ड और फॉरवर्ड लिंकेजेस हम सेंट्रल एजेंसी के साथ में भी मिलके इनके मदद लेके हम इसमें एफर्ट हमारा चल रहा है। हनुमान हार्डवेराव नोंथांनि गोनां मुवा बेसादफोरखौ गोबाङै मोननो हागोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय मानास नेशनेल पार्कनि साखाथि मायंपारा गुदिली बाजाराव गोदानै बेखेवबाय हनुमान हार्डवेर मुंनि गंसे हार्डवेर गला। बे गलायाव बाला, अन्थाइ, इटा, सिमेन्टजों लोगोसे टिन, चेयार, डाइनिं टेबल, प्लाइबोर्ड, न'आव फुनग्रा गाब आरो हार्डवेरनि गुबुन गासै गोनां मुवा बेसादफोरखौ बाङाइ बेसेनावनो मोननो हागोन। नोंथांनो जुदि बेफोर गोनां मुवा बेसादफोरखौ गोनांथि जायोब्ला नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो। मबाइल नाम्बार 9394712499। नोंथांनो गोनां जानाय हार्डवेरनि मुवा बेसादफोरखौ हनुमान हार्डवेरा जगायनानै होगोन।